बे हाबाफारिनि सोमोन्दै आं बेखौनो बुंनो लुबैयो जे गुरुदेव कालिचरण ब्रह्मनि दिनै 166थि जोनोम सान बेजों लोब्बा लाखिनानै बाहाय मुलुग गाहामनि थाखाय जग्याहुति होनाय जादों आरो बेजों लोगोसेनो दिनैनि दिनाव बे बामुनखुरा बे गामिनि थाखाय मोनसे जग्यालय गायसननो जागायजेनदों, खुन्था गायसनजेनदों। बे हाबाफारिया जोबोद मोजां जादों। मानो होनबा दिनै गुरुदेव कालिचरण ब्रह्मआ बर' हारिखौ जाय बिथाखौ दानानै गालांदों बे बिथायाव गसंनानै दिनै बर' हारिया नैबे थासारिसिम सफैनो हादों। दा बिनि थाखाय गुरुदेवखौ जोङो बावगारनो हाया। बिनि जा मावलांनाय समाज फोसाबनाय राजखान्थि, रांखान्थि, समाजखान्थि, हारिमु, थुनलाइ जेरैबो बिथिङाव जा बिहोमा होलांबाय बिनि थाखाय बे गुरुदेव कालिचरण ब्रह्मखौ जोङो जेब्लायबो सिबिनांगोन। दा दिनै बे बेलायाव जोङो बेजों लोब्बा लाखिनानै गुरुदेवनि सोमोन्दै सावरायनायजों लोगोसे बि होलांनाय जा धर्म, सैत्य धर्म एबा ब्रह्म धर्म बिनि जा सान्थौ, बे सान्थौनि सोमोन्दै जोङो दा जायखौ होनदों शास्त्रनि खोथा जों सावरायबाय थादों। बे शास्त्रआ जाबाय बे मुलुगाव सान्थि लाबोनायनि मोनसे बेबस्था। सान्थिखौ बे शास्त्रनि बिथोन बादियै जुदि जोङो प्रत्येक हारिया बा प्रत्येक सुबुङा सोलियोबा जों मुलुगाव सान्थि गायसननो हागोन आरो बेखिनियानो।